guys, welcome back to channel Salam boy moजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ दायो जों बेरायनो थांनाय दाना सुना मन्दिराव लोगोफोरा खावसे दंखायो आरोना नैबे आंनि लोगो जोङो गामिनिनो ओमफ्राय माखासेफोरा फैगासिनो दं आरोना लोगोफोर दिनैथ' राखि बोन्दोंना ओमफ्राय बिदिनो आदामोनखौबो एसे लोगो हमनोसै राखि बोन्दों थांनोसै दाखालि आं भिडिअ बानायदोंमोन लोगोफोर भिडिअआ सब डिलिट जादोंमोन माखासे दं आरोना बिदिनो आङो सोसनना होनोसै राखि बोन्दों नालाय बेरायनो थांनाय होननानै फोरनोसै आं लोगोफोर फाइनालि लोगोफोरजों गेन्दागा जाना मोनबाय आरोना गेन्दागा जानानै दासो बानायगासिनो आवगायनिफ्राय लामाया बारा मोजां नंखाया आवगायबो जेनथेनसो गारि गिदिर खारोमोन आरोना दाथ' लामाया फिसाना होमबाबो खुनुरुखुम गारि बाइक खारो आरोना बिदिनो होमबाबो जों थांसाबो ओमफ्राय बेलेग साइडथिं लामा दङ आरोना दायो बिजा थांथ'यो आरोना बिराद खस्थ' जानानै दङ दा नैलाय लोगोफोरा लोगो मोनबाय आरोना लोगोफोरजों फाइनालि मोनफैबाय आरोना नै बिराद मोजां बेनो आरोना सना मन्दिरा माने बे सना दं नामा आंबो मिथिया बारा मोजां मिथिया आरोना जायखिया बेखौ सना मन्दिर होनो आरोना गामिखौ मा होनोमोनलाय गामिखौ मामा दैखुरनि खोमा गामिखौ दैया जा मोजां दैखायो आरोना बेनो आरो दैया ओमफ्राय जोङो गोजौआव थाङो आरोना अन्थाइ दाब्लाङाव माने बेखौ अन्थाइ दाब्लां होनो आरोना आं बेखौ देखायनो आं हाबनो मोना मन्दिराव माने दिनैबो नै मामा जालायबाय ना जालायबाय बेनिखायनो बे मन्दिरा बैनो आरोना नै मोनसे आरोना मन्दिरा मानसि आरो Anjing lagi di sana. Aku tuh baca bisa itu. Bismillah deh. Bismillah deh. Ada mana lagi tuh buat malah tuh kita ini kan semua nih kan. Ada yang jadi bosan banget. Ada yang ini yang mana? Kan cuma kelihatan Islam. Sih belum ada. Finally लोगोफोरजों मोनसे दै मोनफैबाय आरोना बे दैखौ बारलांनांगौ ओमफ्रायनो लामाया बे थांनांगौ ना बिसोरो आंना मामा बुंजारो खोमा खोन्थाया नै बे आं खोन्थालांनो नायबाय था माबायदि लामाया नायलांबाय थानो जाबाय ना नै लामाया खुनुरुखुम फिसा जादों बिदिनो थांबाय थानांगौ आरोना सिदानो माने खुनु खेंख्रा खेंख्रि लामा गैया आरोना सिदा थांखानांगौ बिदिनो फैदो रसाबोगासिनो बिसोरो नायलांबाय था लोगोफोर आयु जि गाज्रि गोरखाबाय आं नायलांबाय था A few moments later. लोगोफोरजों माने फाइनालि मोनफैबाय आरोना नै दैया वाटारफुला बेनो आरोना नै सना मन्दिरनि वाटारफुल आरो मा होनो होनबा ना मोनखाबाव दैया आयु मोजां मोजां नाया Mama, mana dulu tu? Islah, nak buat ini, nama orang nak. Buat ini, nama orang. Aku dengar lagi kayak nama semua berada. Aku bilang nama mana nama? Nama ni ada. Nama ni ada. Nama ni ada. फाइनालि लोगोफोरजों हाजोनिफ्राय थाबायबोगासिनो आरोना जोङो फैबाय रडे लोगोफोर जों थांगासिनो आरोना लोगोफोरजों फाइनालि मोनफैबाय आरोना नै दा माने बे हाजोजों लाबोयो आरोना लोगोफोर दायो जोङो थांबाय थानोसै आरोना जा दुखाबाय जोङो दैयाव दैयावहाय जोबोद मोजां मोनदों आरोना फैनानै इन्ट्रेस्ट मोनदों नै दुगासिनो क्या बोला बिस मा बुंलाय हिन्दिनि पानी में जो खर्चा अच्छा लगा हमको जबर